मिजोराम आरो आसामनि गेजेराव सीमा जेंनाया सोलिफुबाय थानाय समावनो आसामाव हाबनानै आसामनि थागिबि सुबुंनि न'खौ मिजोरामनि दुथांफोरा अर सावनायनि अजद थिखांदों। थांनाय समबारखालि हरनि समाव लाइलापुराव रायजोनि थागिबि सुबुंनि न'खौ अर सावना होयो मिज' दुथांफोरा। चिरां जिल्ला रुनिकाटा थाना आरो बेंटल खाजोना मावख'नि सिङाव गोग्लैनाय रुनिकाटा बाजारनि दखरसे हाखौ लाना मोननै दोलो VPF आरो UPPL नि गेजेराव बेले-बेजे थासारि सोमजिदों। बाक्सा जिल्लानि बागानपारा सार्कलनि सिङाव थानाय भारत-भुटान सिमना सेरनि दक्षिणकुसि गामिनि दैनि आंखालाव बे ओनसोलनि 600 बिगानिबो गोबां आबाद फोथारा आथिखालाव मोसौ गुमग्रा जायगायाव महर मोनदों। जाहोनाव ओनसोलनि गोबां आबादारिफ्रा गोबां दुखुआव गोग्लैनो गोनां जादों। गसाइगाव महकुमानि आसाम सोनाब बंग सिमानि श्रीरामपुराव 31 नं माहारियारि राजा लामायाव दिनै सोरांनि बुब्लियाव सिमलटापु पुलिसा सिग्रोमनाय हाबाफारि लानानै गोबां बिबांनि गांजाजों लोगोसे गंसे ट्राकखौ हमो आरो 2 सुबुंखौ हमनो हायो। लखिमपुर जिल्लानि गासै 4 संरैखा होजानाय हाग्रा ओनसोलाव अरुणाचल आयेन बेरेखायै दखल खालामदों। लखिमपुर जिल्लानि दलुं, रङा, फाफ, कदम आरो खाखै हाग्रा ओनसोलाव गासै 4850 हेक्टर हायाव अरुणाचला आयेन बेरेखायै दखल खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। हादोर उदांस्रि साननि सिगांनो दिनै त्रिपुरायाव उरखारि हानजाया गाग्लोबनाय जाथाया BSFनि 2 जवानफोरनि जिउ गोमादों। दिनै फुंनि समाव भारत-भुटान सिमानि त्रिपुरानि दालाइ जिल्लायाव सानजाथाव NLFT-VM उदखारि हानजाया गाग्लोबनाय जाथायाव BSFनि 2 जवानफोरनि जिउ गोमायो।